ओइ गिनो रोङै बिर मुंख्लं जोहोलावफोर, दाबोनो रोमै रोमै रिंखांफैयो बै समनि सुथुरजों सिलाय बारुदनि गावख्रुबलायनाय समाव नोंसोरनि रिन्दाव रिन्दाव गाबख्रावनाय दुखुनि देंखोआ। नायहर हनै आयै, नोंनि बिर बर' फिसाफोरा हारि उदांस्रिनि थाखै गाव गावनि थैखौनो दै खालामनानै जिउ बावसोमबोगासिनो दङ सुथुरनि हेंथायै। सहाय हाया आयै दुखुथिया, नों बर' बिमानि दाहाखौ नुयोबोला रोहो रोहो खामग्लिखाङो गोरबोआ आंनि, लोरबां मोनो गोसोखौ दावहाथिलियाव आगान सुरलांनो आयै नोंनि मेगनाव दुखुनि मोदै नुयोबोला। एसेनोसै, गोजोन्थों। जुदि नोंथांमोना आंनि खन्थाइ लिरनानै आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आंनो कमेन्टआव आसि दिन्थिनानै फोरमायहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनानै होनो दाबाव।